हारिमु गैनाय मोनसे राजनिति बे राजनितिया मालाबाबो खाथियाखै बेनिखायनो बिथांनि साननाय बे साननाया मालाबाबो मोगथां महर मोननाय नङा। रायजो राजाफ्रा दिनै जिएसपि बा अ बर' बेनियाव गैलिया बिपिएफजों हिराचरनियानि जिएसपि दिनैनि थारिखआव बियो थान जाजोब्बाय। बेयाव खुनु बेस गैला बिथांहा, मानोना दाख्लैनि बिसायख'थियानो फोरमायबाय। आरो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव नैबे ओनसोला गोजोन थासारि फैनाय लोगो लोगोनो, सान्थिया फैनाय लोगो लोगोनो, बुलाय सोलाय जाथिनि गेजेराव नांलाय खमलाय मोनसा मोनसि एना एनिया जोबनाय लोगो लोगोनो जोंनि हारिमुवारि बिथिङाव जों मोनसे आजावलायनाय एंगारलायनाय मोनसे थासारि फैनाय लोगो लोगोनो दिनै बिथांनि हारिमु गैनाय मोनसे राजनिति बे राजनितिया मालाबाबो खाथियाखै। बेनिखायनो बिथांनि साननाय बे साननाया मालाबाबो मोगथां महर मोननाय नङा आरो बेयाव जेबो साक्सेस जाया। रायजो राजाफ्रा दिनै जिएसपि बा अ बर' बेनियाव गैलिया। दिनै गोजोन खौसेथि जौगानाय रैखाथि बेयावसो दंसै। बेनिखायनो गोजोन खौसेथिखौ सिमफायनानै दावराव दावसि एना एनिखौ लाबोनो रावबो लुबैया। जोंनि गेजेराव रैखाथि गोनां थासारिखौ गैया खालामनानै रैखाथि गैयै मोनसे थासारि, गुलुं गुजुं थासारि बेखौ रावबो लुबैलिया। बेनिखायनो दिनैनि थारिखआव बे ओनसोलाव सोरबा रायजो राजाफ्रा सिन्था खालामोबा बे इउपिपिएल प्रमद बर' दैदेननाय बे राजखान्थि हान्जाखौनो सिन्था खालामगोन, एनडिए खौनो सिन्था खालामगोन, आंनि फोथायनाय। हारिमु गैनाय मोनसे राजनिति बे राजनितिया मालाबाबो खाथियाखै। बेनिखायनो बिथांनि साननाय बे साननाया मालाबाबो मोगथां महर मोननाय नङा। रायजो राजाफ्रा दिनै जिएसपि बा अ बर' बेनियाव गैलिया बिपिएफजों हिराचरनियानि जिएसपि दिनैनि थारिखआव बियो थान जाजोब्बाय। बेयाव खुनु बेस गैला बिथांहा, मानोना दाख्लैनि बिसायख'थियानो फोरमायबाय। आरो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव नैबे ओनसोला गोजोन थासारि फैनाय लोगो लोगोनो, सान्थिया फैनाय लोगो लोगोनो, बुलाय सोलाय जाथिनि गेजेराव नांलाय खमलाय मोनसा मोनसि एना एनिया जोबनाय लोगो लोगोनो जोंनि हारिमुवारि बिथिङाव जों मोनसे आजावलायनाय एंगारलायनाय मोनसे थासारि फैनाय लोगो लोगोनो दिनै बिथांनि हारिमु गैनाय मोनसे राजनिति बे राजनितिया मालाबाबो खाथियाखै। बेनिखायनो बिथांनि साननाय बे साननाया मालाबाबो मोगथां महर मोननाय नङा आरो बेयाव जेबो साक्सेस जाया। रायजो राजाफ्रा दिनै जिएसपि बा अ बर' बेनियाव गैलिया। दिनै गोजोन खौसेथि जौगानाय रैखाथि बेयावसो दंसै। बेनिखायनो गोजोन खौसेथिखौ सिमफायनानै दावराव दावसि एना एनिखौ लाबोनो रावबो लुबैया। जोंनि गेजेराव रैखाथि गोनां थासारिखौ गैया खालामनानै रैखाथि गैयै मोनसे थासारि, गुलुं गुजुं थासारि बेखौ रावबो लुबैलिया। बेनिखायनो दिनैनि थारिखआव बे ओनसोलाव सोरबा रायजो राजाफ्रा सिन्था खालामोबा बे इउपिपिएल प्रमद बर' दैदेननाय बे राजखान्थि हान्जाखौनो सिन्था खालामगोन, एनडिए खौनो सिन्था खालामगोन, आंनि फोथायनाय। हारिमु गैनाय मोनसे राजनिति बे राजनितिया मालाबाबो खाथियाखै। बेनिखायनो बिथांनि साननाय बे साननाया मालाबाबो मोगथां महर मोननाय नङा। रायजो राजाफ्रा दिनै जिएसपि बा अ बर' बेनियाव गैलिया बिपिएफजों हिराचरनियानि जिएसपि दिनैनि थारिखआव बियो थान जाजोब्बाय। बेयाव खुनु बेस गैला बिथांहा, मानोना दाख्लैनि बिसायख'थियानो फोरमायबाय। आरो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव नैबे ओनसोला गोजोन थासारि फैनाय लोगो लोगोनो, सान्थिया फैनाय लोगो लोगोनो, बुलाय सोलाय जाथिनि गेजेराव नांलाय खमलाय मोनसा मोनसि एना एनिया जोबनाय लोगो लोगोनो जोंनि हारिमुवारि बिथिङाव जों मोनसे आजावलायनाय एंगारलायनाय मोनसे थासारि फैनाय लोगो लोगोनो दिनै बिथांनि
हारिमु गैनाय मोनसे राजनिथि, बे राजनिथिया मालाबाबो खाथियाखै। बेनिखायनो बिथांनि साननाय, बे साननाया मालाबाबो मोगथां महर मोननाय नङा आरो बेयाव जेबो साक्सेस जाया। रायजो राजाफ्रा दिनै GSP बा बर' बेयाव गैलिया। दिनै गोजोन खौसेथि, जौगानाय, रैखाथि बेयावसो दंसै। बेनिखायनो गोजोन खौसेथिखौ सिमफायनानै दावराव दावसि एना-एनिखौ लाबोनो रावबो लुबैया। जोंनि गेजेराव रैखाथि गोनां थासारिखौ गैया खालामनानै रैखाथि गैयै मोनसे थासारि, गुलुं गुजुं थासारि, बेखौ रावबो लुबैलिया। बेनिखायनो दिनैनि थारिखआव बे ओनसोलाव सोरबा रायजो राजाफ्रा सिन्था खालामोबा बे UPPL प्रमद बर' दैदेननाय बे राजखान्थि हान्जाखौनो सिन्था खालामगोन।